दिनै सानजारां रोदोमफु सोलोंसालियाव 18 मे थामहिनबा बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै मोनसे हाबाफारि लादों। जाय हाबाफारिनि गेजेरजों बे सोलोंसालियाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरा बर' बिजों सान थामहिनबा 18 मेनि सोमोन्दै जाहाथे रोखा सानदांथि जायो, क्लियार कनसेप्टखौ मोननो हायो। 18 मेआ मा बिनि सोमोन्दै उनावहाय बाथ्रा बुंनो हानाय जायो। बेखिनि गियानखौ मोननो हाथोंनि थागिदायाव दिनै जों सानजारां रोदोमफु सोलोंसालियाव बे सोरबाया खन्थाइ लिरनाय फरायनाय, सोरबाबा आरो गाव लिरना लाबोनाय रायथाइखौ फरायना होनाय, सोरबाबा आरो 18 मेनि सायाव बिबुंथि लाखिनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा नैबे गिबियाव बिबुंथि लाखिनो थाखाय सिगांबोदों थाखो 10नि 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजाद जिरायगोन बिथराय प्रियतमा स्वर्गियारि रल नम्बर 2 बिथाङा गिबियै बिबुंथि लाखिनो थाखाय सिगांबोदों। बिथांखौ बिबुंथि लाखिगोन ना? बिबुंथि लाखिनाय बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आङो खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना प्रियतमा स्वर्गियारि। आङो दायो थाखो 10आव फरायो। मानगोनां दिनैनि बे जोंनि फरायसालियाव एबा सानजारां रोदोमफु सोलोंसालियाव 18 मे खालारजों लोब्बा लाखिनानै थामहिनबा बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै खुंजानाय बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय सार मिस मेडाम नोंथांमोन आरो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार नोंथां आरो आंजों जिरायजाफानो हानाय बे फरायसालिनि आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो 18 मेनि सोमोन्दै सुंद' बिबुंथि लाखिनो नागिरदों। दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव एबा रंजाथाव सान, मानोना दिनै जोङो जा बिजोंजों सोलोंगासिनो एबा सोलोंथाइ लागासिनो बेयो 1963 मायथाइनि 18 मे खालाराव गुदि फरायसालियाव थिसनजादोंमोन आरो 1968 मायथाइयाव गोजौ फरायसालियाव थिसनजादों। बेनि थाखायनो जोङो दिनै थाखो 10सिम बर' बिजोंजों सोलोंथाइ लानो हायो आरो गोबां बाथ्रा जोङो गावनि बर' रावजोंनो सोलोंनो एबा मिथिनो हायो। 1975 मायथाइयाव बर' रावजों जोङो गिबि मेट्रिक आनजादखौ लिरजेननो मोनदोंमोन। जोंनि बर' फरायसाफोरा 1977 मायथाइयाव बेयो इउनिभारसिटियाव थिसनजादों। दिनैनि बे 18 मे खालाराव आङो बेबायदि बर'नि माखासे दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरि बिथांमोना बेबायदि जोंखौ बेबायदि सुबिदा खालामना होलांदों, बिसोरनो आङो दिनैनि बे 18 मे खालाराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खर' गंग्लायै गोजोननाय आरो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसे आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जोबोर साबायखर थाबाय बिथराय प्रियतमा स्वर्गियारिनिसिम। बिथांनि इयुना जाहाथे गोजों जायो, जिउआव जाफुंसार जानो हायो, सासे मोजां बिबुंथिगिरि जानो हायो, सासे मोजां थुलुंगा बिबुंथिगिरि मटिभेशनेल स्पिकार जानो हायो। बिनि थाखाय जोङो बिमा सरासति लोगोसे गसाइनियाव जों आर'ज गाबो। दा उननि बिबुंथिगिरिखौ बिबुंथि लाखिफैनो थाखाय आं खावलायबाय। सोरबा आरो बिबुंथि लाखियाबा खन्थाइ आवरायनो हागोन लिरना लाबोदोंबा मैया थिनखानाय बायदियै, आरो सोरबाबा आरो मा रायथाइ लिरना लाबोनो होनायखौ लिरनानै लाबोदोंबा बेखौ फरायना होनो हागोन। दे प्रियतमा स्वर्गियारि बायदिसो नांगौ जोंनो। प्रियतमा स्वर्गियारि बायदिसो जोंनो गोसो गुदुं फरायसुला एबा फरायसुलि नांगौ। आरो नोंसोरबो बेबायदिनो उन संनांगौ प्रियतमा बायदि। दे